Tuido oncolobo jugali tongo party BP office जों party BP ni इंगै 112 तम बर्थडे इनॉग्रेशन खाइलाय दङो बेलुन रक सुब्लाय खासिगलायजाक तंथ तखहम ददम जात सारा त्रिपुरानि बर रक नायनायदि हमाहायखायै अहम ददम तंनाय जों पाल बाक्सा साल खानसा याक बाक्सा था थानसा याप्रि थानसा के सेलाय दङो ठीक दुइदो अञ्चलबो अमायके चलि दङो पार्टी आइपिएफटिनि लुवा जिमुंबाय दुइदो अञ्चलनि युथ आइपिएफटिनि प्रेसिडेन्ट साकथारजाक एकदम सामुंबाय कुलपाइया जातनो नायनायदि ताई आधा घन्टा सिगांनि परेकेनो जों केक राननानै मोखां थांलायनाय जातनो हामबाय जेरा तांसबाय तंफानाय रंनो